गासैनिबो थाखाय आंनो गाज्रि अननो गोनांखौ अनबाय बजबनो गोनांखौ बजबबाय फोथायनो गोनांखौ फोथायबाय आंहा सोलायनो गोनां सोरखौबा लानानै सिमां सुजुनो गोनां मा दंबावो गावनि खुसिनि थाखाय गुबुनखौ दुखु होनाया मन्दिर मस्जिद सिफायनायनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि जायो। नाजाबोदोंमोन आं गावनि आंगोफोरखौ मोजां खालामनो थाखाय, नाथाय नाजासेयाव जुदि जाफुङाब्ला आं माथो खालामबावनो। आं जेनबाय इसोर, बयनिबो सिगाङाव, समाजनि सिगाङाव दिनै आं जेनबाय।